alu kopi labra betul yang mana oमफ्राय दै फाग्लायालाय दै फाग्ला gelas-gelasnya संजायोहाय आइनि फिसाजोनि फिसालानि हाबा बिखुनजोनि फिसाजोनि हाबा फिसालानि जोङो दिनै नास्राय बिलावहाय हाबा जाहैनो ओंखारलायबायनो नैलै जोंना बिनाय दङ बिनाय गोगोम बुलायना फैसै बियो सेमथा जालायना फैदों बहा जाहैगोन हाबाखौलाय नास्राय बिल गस्ला मैला गानना फैबाय नास्राय बिल खनाजोंनो आंखौलाय नुवाखैलै न'खौ नों दोनलांनांगोन नास्राय दैसा बारनांगौ नास्राय बिल नै हाबा जाहैग्राफ्रा बाजैबो दं ओमफ्राय सानैबो दं बाहाव सिगाङावहाय आमाइ दङ ओमफ्राय जोङो नै ट'ट'जोंहाय जानानै दालां मोनबाय नास्राय बिल अबेहाय अबेथिंनो होनदोंमोन आनै खोन्थाफिनसाय नास्राय बिलाव ओरै नास्राय दैसा खाथियाव खनायाव बारनांगौ बावसो नामा नास्राय दैसा दंबायबावसो दहलाफारा ओमफ्राय सोरनि मा जायो हाबा बिगुमायालाय नै दिपला मामा आमाइनि बा आइनि फिसाजोनि फिसालानि हाबा बिखुनजोनि फिसाजोनि हाबा फिसालानि ओरैहाय गार्लस स्कुल मोनबाय नै नास्राय बिलनि ओमफ्राय जों दा थांगासिनो दं नै सिगाङावहायबो दङ गारिया बांद्राय दां समाव एसे लासै लासै सालाय बाजैमोनाबो फिसाजोनि जामाइ दर्शन दङ खय थारिखमोननिफ्रायनोलाय दा मंगलबार खेराव फैगोन सुदआव जानाय लोंनाय बयखौबो लिंहरदो बेखौनो लिंनो थांनो नागिरदों आङो मानसि हाबायाव जमा लोगो मोनगोन नालाय हायोबा लोगोफ्रा फैजोबदो बयबो ओमफ्राय नै सराइबिलनि हस्पिटाला बिराद समायना जाबाय औ हाब देरबाय हाब नास्राय बिल गामिया नै गय बारि गोजाथार नास्राय बिलावबो बिराद आबादारिफोर दङ नायसाय औ आबाद फान्थाव दं मा दं आबाद थिलिया गुवारथार बेखौनो नास्राय दैसा होनो ना माथो बेनो नास्राय दैसा ने ओमफ्राय नै ओरैहाय लामाया खेंखाय खेंसिलायबावसो आं फैफेराखैमोन सफैबाय नै जोंबो हाबायाव आबाद थिलियाव सफैबाय लोगो मोनाखैना मारै सफैबायना नै हाबायावहाय हाबानि गेटआ नै साजायनाया लिडारफ्रा थुद' हाबा सिङाव हाबफैबाय नै जों ओरैहाय आलासिफोर दंबावो नै हिन्जाव गोदान हौवा गोदाना नै गुसुं गुसुं खोबखानाय दै साहा मोनलोंसै आंहा खिन्थु नै फट'खौ नांसो ओमफ्राय जायोब्रा साहा मोनलोंबायलै आसोला थुनलाइ होख्लायदो लाबोबानो
Kurang lagi sih. Baby tuh sini tuh berapa itu tuh sini. Oh deh, polo ढंग से. Kasih jatah mau beli talas jadi. Sering ricik pun apa itu? Ini jangan sih. Kang dulu nunggu. Video campingnya udah. Coba. Haure फारसेजों हाबग्रोनो मोनैखाय इन्टारेस्ट मोनाखिसै नोंथां दा हावरे हाबग्रोनो मोनैखाय बारा मोजां मोनाखिसै नोंथां हरै खावसेजों हाबग्रोनो मोनैखाय मोनदों मा बुस्थु बेयो ड्राग्ससो नामा ब्र Sekor. Powderसो नामा Powder. औ खौथि थाखानि मालसो नामा बोरो Coba sampai nunggu. होबाय बियो नै मादैया दासो फैदों जों माथो नुवाखै ओमफ्राय आदैया Bawakan sopirnya. Evar mana? Kumi tuh habaubay. Kumi tuh tuakai. Ada संग्राफोर जाहैबाय बाहाय संग्राफोर संदों बेदरल'सै संनांगौआ जिरा मस्ला Nước ăn này nhá. Mama này cái pom बेखायनो आगु फैबाय जाबाय थांबाय
दा थांसै औ भिडिअ लासै नोंखौ थांबाय नै जों आमाया गेन्द्रा जालायना ओंखारबाय ओंखाम जाखांनानै जोंहा दा थांनोसै न'आव थांनोसै जोंहा ओरैबो दं मानसिया जोङो ओंखारबोबाय जाखांनानै जों दा थांनोसै नै गाखोफैद' जेब्लायबो अबे ए नंखागौ ना बै लादो गाखोद' आमानि दावनांगौ हाबानिफ्राय जों बिदाय जाबाय नालाय जों दा थांनोसै ओरै हाबा जाग्रा सिख्लाफोरा दासो फैदों नै हाबा जाग्राफ्रा ज' दे बाजै दाना माबायदि मोनजाबोखो खोन्थादो एसे ओमफ्राय आलु कबि लाब्रा बेदर एवनाय ओमफ्राय दै फाग्लायालाय दै फाग्ला बुंबाय गेलासे संजायो दै फाग्लाखौ गिलाससेल' होनलायदों एक्सट्रा गेजेराव दोनना लालायनाय नुदों आङो लाखोमानाय थाखोमानाय नुलायखादों नै बारा जाबाय नामा